भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनैनि समाव मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा 4टासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन ओमफ्राय फावखुंगुराव देरहागोन सिन्था खालामनाङा नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि गैयाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन सानो बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंगुरियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांदों फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंगुरियाव आं देरहागोन सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना हागोन दा 4टानि उनाव जों पिकचारखौ मिथिगोन बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब दा 4टासोआव मोनसिगोन दा बुंनानैथ' लाब गैया दा 4टासोआव बेफोर जिनिसखौ मोनथिजोबगोन आरो बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ सेकेन्ड पजिशनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा जागोन दे सार